धोरोमखौ लानानै बर' हारिया राजखान्थि गेलेनो नाङा, नङाबा सानसे बर' हारियानो थास्रानाय नङा, जोबस्रागोन। हाग्रामा महिलारिया दायो सासे गार्लफ्रेन्ड गारजानाय बायदि, गार्लफ्रेन्डजों गारजानाय बायदि राजखान्थियाव जिथु दा जिथु सिएम बेखौ गोमाजानानै फाग्ला जानाय बायदिखौ जों नुनो मोन्दों। बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, बर' हारिया मोनसे मेजर साबजेक्ट, जोबोर साननो गोनां बर' हारिनि थाखाय बे मोनसे साबजेक्टआ। बर'फ्रा धोरोमखौ लानानै जों नारा नाथा जाबाय थानायखौ जों नुनो मोनो सम सम ससियेल मिडियायाव। बेखौ लानानै बर' हारिया गावजों गाव नारा नाथा जाबाय थानायखौ जों नुनो मोनबाय थायो। आं बेखौनो दिनै खेंफोरथि होनो लुगैदों, बर' हारिया मोनसे जोबस्रांनाय हारि आरो बे हारिया धोरोमखौ लानानै मालाबाबो नारा नाथा जानो नाङा। जों धोरोमा मा, बेनि मिनिंखौ जों बुजिग्रोनांगोन। आं माखासे ससियेल मिडियाफोराव सम सम नुबाय थायो, फेसबुकफोराव। दा बेखौ नुनानै आं सानबाय थायो, बेखौ आं दिनै बुंनो लुगैबाय, बुंनो सानबाय थायो। बर'फोरनि सायाव बा बर' हारिनि सायाव गोसोम जोमैया सम सम साग्लोबफैबाय थायो आरो बे जोमैया सानसे थारैनो अखानि महर लागोन। आरो बे अखाया माबायदि जागोन, बे अखाया माबायदि जागोन, बेखौ आं दिनै बुंनो लुगैदों। बे अखायानो जाबाय गोजा अखा। बर'फोरनियाव जिथु बे गोसोम जोमैया सम सम साग्लोबफैबाय थायो, बे अखाया सानसे बर' हारिनि गेजेराव गोजा अखा फैगोन। बर'फ्रा धोरोमखौ लानानै मोनसे नारा नाथा जों ससियेल मिडियाआव नुगारबाय थायो सम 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 सम। खिन्थु धोरोमा मा, बेखौ बर'फ्रा बुजिग्रोनांगोन। जों धोरोमखौ लानानै नारा नाथा जानो नाङा। दिनै जों धोरोमखौ लानानै बर' हारिया बा बर' हारिनि गेजेराव बर'नि माखासे नेताफ्रा दायो धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनो लामा लानायखौ जों नुगासिनो थायो सम सम। नै बावैसो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया दिल्लीयाव थांनानै बिजेपिनि जिथु आरएसएसनि जिथु प्रेसिडेन्ट, आरएसएसनि नेता, बिसोरखौ लोगो हमहैदों आरो गांसे लाइजाम गथायहैदों। बे लाइजामाव जिथु लिरनानै होनाय, बेखौ लानानै जों नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारिया जोंनि बिटिसिआव बर'फोरनि रायजोआव धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनो लामा लानायखौ जों नुनो मोनदों। हाग्रामा महिलारिया दायो ओरैबायदि जाना दङ, बिटिसिखौ बिटिसिनिफ्राय चिफ दायथ'निफ्राय बिथाङा जे गोमानानै दङ ना, बिथाङा सासे फाग्ला बायदि जाना दङ। जों दा नुनो मोनदों, सासे सेंग्राया गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप जायोबा, सासे सेंग्राया जुदि ट्रु लाभ खालामनाय गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप जायोब्ला माबायदि जायो, सासे सिख्लाया बयफ्रेन्डजों जुदि ब्रेकआप जायोबा बे सिख्लाया माबायदि जायो, सासे हौवाया जुदि सासे हिन्जाव गावनि हिन्जावजों गारना खारजायोब्ला बेनि गोसोआ माबायदि जायो, बिनि साननाय हनाय, बिनि दिमागा माबायदि जायो, जों बेखौ नुनो मोनदों दायो। हाग्रामा महिलारिया दायो सासे गार्लफ्रेन्ड गारजानाय बायदि, गार्लफ्रेन्डजों गारजानाय बायदि राजखान्थियाव जिथु दा जिथु सिएम बेखौ गोमाजानानै फाग्ला जानाय बायदिखौ जों नुनो मोनदों। बिथाङा दायो बे सिटखौ मोनफिननो थाखाय बिटिसिआव धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। आं बुंनो लुगैदों, हाग्रामानि जिथु बे सिएम पदखौ जिथु सिमां नुफिनदों, बेखौ लुबैदों बिथाङा, बेखौ लुबैनानै जुदि राजखान्थिखौ धोरोमजों लायोब्ला बिथाङा बे चिफनि खोथाखौथ' बारहो, बे सिएमनि खोथाखौ बारहो, बिथाङा सासे एमसिएलएबो जानाय नङा। बे खाथां खुरां आरोना, सिदा खोथा बियो। दिनै जों बर'आ जोबस्रांनाय हारि, हो, बर' हारिया जोबस्रांनाय हारि आरो बर'फ्रा मालाबाबो धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनो दासान। धोरोमा मा, बिनि मिनिंखौ बुजिग्रोनांगोन। दिनै आं क्लियार बेखौ बुंना होनो लुगैबाय, जेब्लानिख्रुइ ब्रिटिशफोरा जोंनि आसामखौ बा भारतखौ गाग्लोबदोंमोन, बे समाव जों बर'फोरना गावनि धोरोमानो गैलामोन, मिथिबाय? जोंनि बर'हा धोरोमानो गैलामोन। जोङो गासैबो बै हारसाफोरनि धोरोमखौसो मानिग्रा जाबायमोन, शंकरदेबखौ मानिग्रा जाबायमोन जोङो। बै समाव ब्रिटिश फैनायनि आगोल जोङो। हारसाफोरनि आयेनखौ जों मानियाब्लानो, हारसाया जि बुङो बेखौ मानियाब्लानो जों फोजोबजायोमोन। बेनिखायनो जोंनि मानसिफोरा खायसे हारसाजों गलामि जाबाय, बिदिनो हारसानि धोरोम लाबाय, शंकरदेबखौ मानिग्रा जाबाय। बिदिनो सोरबा सोरबा अख्रा खालायदोंबा बिसोरखौबो हारसाजों लोगो नांनानै बर'आनो एटेक खालामोमोन। बेबायदि खालामजानाय हारिमोन। बिदिनो जोंखौ फोजोबबायमोन। धोरोम होननायानो गैलामोन जों बर'नियाव। बर'नि जिथु धोरोम बे गैस्रालामोन। दानि जिथु बाथौआनो होन, ब्रह्मआनो होन, खृष्टानानो होन, बर'आ जिथु दायो खृष्टान, बाथौ, ब्रह्म आरो बोलि बाथौ, बिदि आरो गोदान गोदान ओंखारबावबाय जैगुरु माबा माबि, बेफोरावबो दङ बर'फ्रा। खिन्थु बेफोर गासैबो गोदान गोदान धोरोम बेफोरो। बै समाव ब्रिटिशफ्रा जेब्ला फैदोंमोन, बर'आ हारसाजों, हारसाया जि मानियो बेखौ बर'आ मानियोमोन, बेबायदि जाबायमोन। जेब्लानोखि ब्रिटिशफोरा फैबाय, ब्रिटिशफोरा फैयोब्ला बर'फ्रा मा जाखो? बे धोरोमनि जिथु नारसिननाय, बेनिफ्रायनो जों उदां जानो हाबाय, जों उदां जानो हाबाय। ब्रिटिशफोरा फैबाय, फैनानै सासन खालामबाय। जोंनाथ' ब्रिटिश फैनायनि आगोलावनो गादब जाखानाय नालाय, जोंहा जेबो पावार गैलामोन। खिन्थु जों ब्रिटिशजों नांनो मोनाखै बर' हारिया। सिखना जोहोलावा नांदों, खिन्थु बियो जोंनि बर'नि जानानै नाङाखै, बियो सासे गंगार राजानि जानानैसो नांनो मोन्दोंमोन। गंगार राजानि सान्थ्रि गाहाय जाबायमोन सिमसाफोरनि सिखना जोहोलावा, आरो बियो बर' हारिनि जानानै नांनो मोनाखै। मानसिया बर', खिन्थु बिनि दावहाया सिमसानि जानानैसो, भुटाननि जानानैसो नांदोंमोन। जोंनि हारिया धोरोमाव लानानै जोङो फोजोबजानायमोन, खिन्थु ब्रिटिश फैनानै जोङो उदांस्रि जाफिनदों। जोंनि मानसिफोरा ब्रिटिशफ्रा फैनानै स्कुल खुलिबाय, फोरोंफैबाय, अनलायनो फोरोंफैबाय, मिलायना थानो फोरोंफैबाय। बिदिनो स्कुलफोरबो फोरोंबाय, स्कुलफोर फसंनानै जोंनि मानसिफोरखौ फोरोंबाय। फोरोंनानै मानसिफ्रा रोंबाय, रोंनानैसो बिनि उनाव मानसिफ्रा बुजिनो हाबाय, जाहा जों मोनसे हारि हिसाबै जाहा मोनसे धोरोम नांगौ। बे धोरोमखौ दिनै कालिचरन ब्रह्म बाबा, कालिचरन बाबाया ब्रह्म धोरोमखौ थिखांना गालांबाय। बेसे बोसोर जाखो ब्रह्म धोरोमा जोनोम मोननाया? बर' खृष्टानफोरा बेसे बोसोर जाखो खृष्टान धोरोमखौ मोननाया? ब्रिटिशफोर फैनानैसो मोनदों आरो ब्रिटिशफोरनि सालायबाय थानाय समावसो ब्रह्म धोरोमा जोनोम मोनदों। बाथौफोरखौ जों मानिफिननाय जादों। बर'फ्रा बे बोलियानो होन, बिबारानो होन, बिबाराबो उनाव गावनाय, बोलि बाथौखौ जों मानिग्रोनाय जादों। बर'फ्रा गावनि धोरोमखौ, गावनि हारियाव गावनि धोरोम नांगौ होननानै मोनसे मोनसे नेमखौ जों मानिफिननाय जादों। बेबायदि बर'नि जारिमिना। धोरोमखौ लानानै जोङो नारा नाथा जानो गोनां गैया। धोरोमनि मिनिङा मा, बेखौ जों बुजिनांगोन। दिनै मानसिफ्रा धोरोम होनना बुङोब्ला खृष्टान धोरोमखौ धोरोम सानो, बुद्धिस्ट धोरोमखौ धोरोम सानो, हिन्दुखौ हिन्दु सानो, मुस्लिमखौ जों मुस्लिम धोरोम सानो। बे खोथा नङा। धोरोमनि मिनिङा मा, बेखौसो जों बुजिग्रोनांगोन। धोरोमनि मिनिङा ओरैबायदि, दिनै जों मानसिफ्रा सानो मन्दिर मस्जिदफोराव, गिर्जाफोराव थांनानै खुलुमहैब्लाल' धोरोमखौ मानिनाय जायो, बा मन्दिर मस्जिदफोराव जों गिर्जाफोराव थांनानै दान हैब्लाल' जोङो धोरोमखौ मानिनाय जायो, बेबायदि मानसिफ्रा सानो। खिन्थु बे नङा। आसलथे धोरोमा बेबायदि नङा। बेयो माखासे धोरोम गुरुफोरनि नेम निथिखौ मा बानायबोनायनि थ्रुयैसो बिदि जाबोदों। खिन्थु धोरोम होनना बुङोब्ला बेनो, मोनसे समाव राजा सासनमोन, जोंनियाव जेबो गैयामोन। राजाया बै अन्थाइखौ खुलुम होनना बुंब्ला मानसिया खुलुमोमोन, बै दंफांखौ खुलुम होनबानो बे दंफांखौ खुलुमोमोन। आरो जोंनियाव खुनु गावजों गाव मदद होलायनाय बा जोंनियाव समाज बा धोरोम बिदि जेबो गैयामोन। जों सुबुं माहारिनि गेजेराव बेबायदिमोन। जोंनियाव धोरोम गैयामोन, समाज गैयामोन, भगबान गैयामोन। राजाया जि बुङो बेखौनो मानियोमोन। बे समाव ओरैबायदि सासन सोलियोमोन, जेनेबा आंना हिनजावानो जोबोद मोजां, सोरबाया पसन जाबाय, आंखौ बुथारनाबाबो लाना थांगोन, बेबायदिमोन। आंना बिफायानो थैबाय, आंनि बिफाखौ बाननो थाखाय रावबोआनो फैला। आंनियाव हाबा जानांगौ गथ', बेबायदि नेम निथि खालामनाय जेबो रुल गैयामोन गोदो। बै समाव धोरोम फैनायनि आगोल, धोरोम फैनायनि आगोल बा भगबान मानिनायनि आगोल बेफोरबायदि जेबो नेम निथि गैयामोन। राजाया जि बुङो बेनोमोन। आरो नोंनियाव थाखा फैसा बुरजा नुदों, नोंखौ लुथिगोन। नोंनियाव हिनजाव मोजां नुदों, नोंनि हिनजावखौ लाना थांगोन। जायानो बोलो गोनां बेनो मोनगौमोन। आरो बेबायदिमोन गोदोनि गावजों गाव अनलायनायनि माबायानो, आखुआनो गैयामोन। जों जुनार बायदिमोन आरोना, गावजों गाव जालायग्रा हारिमोन। बेफोरखौ समायसाखौ फोजोबनो थाखायसो मोनसेनि उनाव मोनसे सासे सासे गियानि मानसि उजिबोदों, मानसिफोरखौ बुजायबोदों, फोरोंबोदों। दिनै खृष्टानफोरा जिसुखौ मानियो, नङा होमबा? जिसु फैनाय समाव राजा सासनमोन। राजा सासन समाव ओरैबायदिमोन, राजाया जि बुङो बेसो मानियोमोन, बेखौसो मानियोमोन आरो मानसिया गावजों गाव खौसेथि गैयामोन। आरो बेखौ खौसेथि खालामनो थाखायनो जिसुआ फोरोंदोंमोन, जोंखौ समाज दानो थिनदोंमोन, जोंखौ धोरोम मानिनो थिनदोंमोन। जिसुआ फैनानै बेबायदि धोरोमा बहुद उनाव जादों। जिसु फैनाय समावबो धोरोमखौ मानियाखैमोन मानसिफोरा, खिन्थु जेब्लानोखि जिसुआ थांबाय बिनि उनाव मानसिफोरा समायसायानो समायसा बुजिनो हामारबाय। जिसुआ मा बुंलांनाय बे खोथाया मानसिफोरनि खोमायाव हाबलांबाय। बिदिनो मानसिफोरा सानसे समाव धोरोमखौ दानो गोनां जामारबाय, धोरोमखौ दानो गोनां जामारबाय। बिदिनो खृष्टान मोनसे धोरोम दाबाय, धोरोम नाम खृष्टान मुङाव मोनसे धोरोम बनायबाय। हा धोरोम बनायनानै दा धोरोमखौ हमथानो थाखाय इसोर नांगौ जाहैबाय, भगबान नांगौ जाहैबाय। भगबानखौ जिसुआ मोजां फोरोंनायलाय जिसुखौनो भगबान मानिबाय दायो बेबायदि। नङाबा जिसुआबो सासे मानसिमोन। धोरोमनि मिनिंखौ जों बुजिग्रोनांगोन। जों खृष्टानखौल' धोरोम होनबा जानाय नङा, हिन्दुखौल' धोरोम होनबा जानाय नङा। हा धोरोमनि मिनिङा जाबाय नोंनि न'सेयाव न'सुंसेयावनो सोरबा जुदि समायसायाव दङ, नोंनि मेगननि सिगाङाव सोरबा समायसायाव दङ, बेखौ नों मदद खालामनांगोन, बेनो धोरोम। नों गिर्जा मस्जिदावल' मन्दिरावल' दान हैयोबा बे धोरोम जानाय नङा। नों बेयाव थांना खुलुमहैब्लाल' बे धोरोम जानाय नङा। नोंनि खाथियाव आसपास साखाथियाव थानायखौ जों अनलायनो रोंनांगोन, बेनो धोरोम। अनलायनायानो धोरोम, अनलायनायखौनो बुङो धोरोम। खिन्थु आथिखालाव जोङो अनलायनायखौ गोजानाव दोननानै धोरोमा माबायदि, धोरोमनि नेमखान्थिया माबायदि बेखौ आलादा खालामनानै दिनै धोरोमनि मुङाव राजखान्थि गेलेनायखौ जों नुबोबाय थायो। जोंनि हादरावल' नङा, गुबुन गुबुन हादरावबो बे जायो। दिनै हिन्दुफोरनि इसोरखौनो बुंनोसै आं, जेनेबा कृष्ण। कृष्णआ सोरमोन? कृष्णआबो सासे राजामोन। बुद्धिस्टफोरनि जेनेबा बुद्धिस्टआ सोरमोन? गौतम बुद्धया सोरमोन? बेबो सासे राजामोन। बिसोरबो मोनसे समाव मोनसे मानसिफोरनो गियान होबोनायलाय दिनै बे गौतम बुद्धखौबो इसोर मानियो। जेब्लानोखि कृष्णआ मोनसे हादोरखौ सालायबाय थादोंमोन राजा जानानै, जेब्लानोखि बियो गुबुन मोनसे हादोरजों दावहा नांदोंमोन, बे दावहायाव बिथांनि सेनाफोरा जोबोर थैदोंमोन जाहैदों, आर्मिफोरा थैदोंमोन। आरो आर्मिफोरा थैनानै मा जाहैखो, बिसोरनि हिन्जावफोरा बिधवा जाजोब्बाय, हौवाफोरानो संखिया खम जाबाय, हिन्जावफोरल' बारा जाबाय संखिया। मा खालामखो बियो, गावनि हादोरनि हिन्जावफोरखौ गाव बुथुमना दोनजोब्बाय, गावनि बनायना दोनजोब्बाय आरोना, साहारा होजोब्बाय। आइजो माहारिफोरखौ अनबोनायलाय, गावनि आमोलाव जिथु गावनि रायजो सासन खालामबाय थानाय समाव अनबोनायलाय कृष्णखौ दिनै भगबान मानियो। बेबायदिनो मुस्लिमफोरनाबो दङ काहानि, बांद्राय गोलाव जागोन आं बुंबाय थाला। आं क्लियारलि बुजिनोबा मानसिफ्रा आं गोलाव बुंनो हागौमोन, खिन्थु गोलावद्राय जागोन, बेनिखायनो आं बुंबाय थाला। दायो धोरोमा मा बेखौ जों बुजिनांगोन। आरो धोरोमखौ लानानै बर' हारिया राजखान्थि गेलेनो नाङा, नङाबा सानसे बर' हारियानो थास्रानाय नङा, जोबस्रागोन। बे गोसोम जोमै जिथु सम सम साग्लोबफैबाय थायो, नै दा आरो जों नुदों ससियेल मिडियाआव, दायो आरो गोसोम जोमै साग्लोबनो नागिरदोंलाय, हा बारा बुबोनो नागिरदों, खिन्थु सानसे बे समायसाया जामारगोन। बर'फोरा दानो थिग थानो रोङाब्ला, धोरोमखौ लानानै एना एनि जाबाय थायोबा, धोरोमनि मिनिंखौनो जुदि बुजियाबा, हा सानसे बिदि जामारगोन। बेनिखायनो बर'फोरा धोरोमखौ लानानै दावहा नांनो नाङा, धोरोमखौ लानानै नारा नाथा जानो नाङा। धोरोमा बेखौसो बुङो, जाया अनलायनाय, जाया अनलायनो रोङो बेनो धोरोम। जाया मदद होलायनो रोंगोन, जाया थिग थानो रोंगोन बेनो धोरोम। नों गाज्रिबा बेखौ धोरोम होना। जियानो जादोला नोंथांमोना बुजिदों जानांगौ, नङा होमबा? धोरोमा मा? धोरोमखौ लानानै जों नारा नाथा जानो नाङा आरो बर'आ जोबस्रांनो नाङा।